गलत पंगा ले लिया तुमने। अब ले लिया तो ले लिया, तो बड़ा प्यारा पंगा है। जितना चाहो ट्राई कर लो, ये शादी तो तुड़वा के छोड़ूंगा। आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। अन्नानै आंनो दै गिलासि हरसाय। इसिबां गोजांनायाव मानो दै गांखोसि? हाबाब मा खोथालै बियो? गोजांनायाव खि दै गाङा जायोलै? गोजांनायखौथ' नोंनि आखाइनि दै लोंनो फैदों। माब्लाबा आं दुखु जायोब्ला नोङो रानना लागोन। सिमां बादि गेलेफैयो आंनि गोसो गोरबोआव जोंथि हाथरखि जाना सुजुनाय जोंनि सिमांफुरिया राजखुंगुर जानानैनो अनदो आंखौ गावनि गोरबोजों। नोंखौनो लाना सुजुनाय सिमाङा बायफ्लेलांगोनसो नामा दालाय। नोंखौनो गोसो जायो, नोंखौ नुयोब्ला गोसोनि गोजोना नुवाब्ला निजोरानि दै जाना हाजोनि गेजेर। ओइ मिस्टार, मा सिस्टाल? नों आंखौ गिदिं गिदिं मानो नायबाय थादों? असभ्य। एसेबां मानि दुगिना नोङो? नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं। औ मा सरप्राइज? सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट। ओके दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। मुझको पिया ने दी नोंखौ राव होगोन साननानै आङो सिरियै दङ। नोंखौ बुंगोन